गिबियावनो मोनाबिलिनि नोंथांमोननि प्राइम 24 सेटेलाइटनि मावथि नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय आंखौ दिनै गोदान आफादगिरि हिसाबै नोंथांमोना इन्टारभिउ लानायनि थाखाय। दा बेवहाय आंनि जिथुनाखि आफादगिरिनि गिबि हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना सोंदों जिहेतुकि जोंनि बे सानजानि नोगोर बा जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय जोंनि बे ओनसोला गोबां गोग्लैसोनानै थानाय ओनसोल होननानै जोङो बुंब्ला दुखुनांथावना बाथ्रा। जोङो बेवहाय जोङो दिनै गोबां गोजौआव थांबाय होननानै बुंनांगोन जों। दा बे बेलायावनो जोङो दिनै मोनसे जोंनि पेरेन्टस बडि हिसाबै जोंहा मावनो गोनां माखासे खामानि दङ, जायफोर खामानिफोरानोखि जोंनि आगुनि माखासे जाहोनफोरनि थाखाय गोग्लैसोनानै थाबोनायखौ जोङो दिनै मावफुंनो होननानै सिन्था सरसा खालामलायदों। दा बेवहाय जोङो रायजो राजानि हेफाजाबजों दिनै मोनसे गोदान आफाद दाफुंजानानै होबाय, बेनिनो आफादगिरि महरै आंखौ सायख'बाय। दा बिथांमोननि सायख'नाया निस्सय आंनि सायाव माखासे नोजोर बोनानै बिथाङा जे माखासे खामानिखौ मावलांनो हागोन बेखौ सिन्था सरसा खालामनानै बिथांमोना सायख'नायखौ आं नोजोर बोदों, नुनो मोनदों। दा बेवहायनो आङो मोनसे सिन्था खालामदों, गासैबो रायजो राजानि हेफाजाबखौ लानानै जोंनि बे ओनसोलनि सिङाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बे आफादफोरखौ जोङो खौसेयै लालायनानै जोङो खम समनि गेजेरावनो खौसेयै रायज्लायनायनि मोनसे सिन्था सरसा खालामनाय जादों। दा बेवहायनो जोङो जेब्लानोखि जोङो बिथांमोना गोजाम आफादा बिबानखौ होगोन, बे बिबानखौ होनाय लोगो लोगोनो जोङो गासैबो जोंनि बे जनाय हालामनि सिङाव थानाय जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बिथांमोनखौबो लाफानानै जोङो मोजाङै सावरायलायनानै माखासे खामानि मावनायखौ जोङो थांखि लानांगोन।